खुलुमबाय हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल लाइसर बर' चैनल में आप सभी का स्वागत है। लोगोफोर बे बिबारखौ सिनायोना नोंथांमोना? बे मा बिबार? बेयो जाबाय बासिकि बिबार। बेखौ बासिकि बिबार होनना बुङो। बेयो जोबोद गोखा। बासिकि बिबारखौ आं दायो फिथा गुन्दै संगोन, फिथा गुरि अनला खारै। बासिकि बिबारखौ आं मैयानो खानानै दोनदोंमोन, बेनिखायनो एसे रानदब जाबाय। एक्चुअली रानदब जानायासो मोजां फिथा गुन्दै जानो थाखाय। गोसोब्ला बासिकि बिबारखौ आलुजोंबो गोरानै एवनानै जाजायो, जोबोद गोथावानो जायो खाले खाले। बिबारखौ आं दायो मोजाङै सुनानै लानोसै। खायफाबा गोखा ओंख्रि जानायखौ बायो, नाथाय आंनि थाखाय गोखा ओंख्रिया आंनि फेभरेट। आं दायो एसे माइरं लाबाय आरो बेखौ आं मोजाङैनो सुनानै लाखाबाय। बेखौ दै एसे होनानै दसे सम सोमहाबनानै दोनगोन, जाहाथे बेयो एसे गुरै जायो। दायो आं माइरंखौ नायनोसै रुइदोंना रुइयाखै। माइरंआ आंना रुइबाय, गुरै जाबाय। दायो बेखौ आङो मेसिनावहाय ग्राइन्ड खालामगोन। दायो आं मिक्साराव दै दोननानै होगोन माइरंखौहाय। दायो आं माइरंखौ ग्राइन्ड खालामनानै लाबाय फिथा गुन्दै ओंख्रि संनो थाखाय। बासिकि बिबार अनला खारैजों जानो थाखाय नाखौबो मोजाङैनो सायनानै लाखाबाय आङो। नायाव एसे संख्रि सारनानै लाग्रोबाय आरो एसे हालदैबो सारनानै लाबाय। दायो बेखौ मोजाङै मिक्स खालामनानै लागोन। नाखौ गासैखौबो मिक्स खालामगोन संख्रि आरो हालदैजों। आं दायो नाखौ गासैखौबो मिक्स खालामनानै लाबाय। दायो नाखौ एसे एवफ्रामनानै लागोन। आंनि बोराय सारायखौबो जानखानानै लाबाय बिथिंजाय। दायो नाखौ एवनोसै। आं दायो ना एवनाय सारायावनो बे बासिकि बिबारखौ खारैजों एवख्रेबनानै लागोन आरो बेयाव एसे दै एड खालामगोन। बेयो जाबाय खारै गुबै, न'निनो खारै बेयो। ओंख्रियाव खारैखौ एसेल' होगोन, एसेबां बुरजा खारै नाङा बेयावहाय। खारैजों दसे एवख्रेबनानै लागोन आरो बिथिंजाय आङो फानलुखौहाय देनो रेडि खालामनोसै।
खारैजों एवख्रेबना लानानै ओंख्रिया एसे ग्लेब जाबाय। आखाइजों सेख्लेनानै नायनोसै गुरै जाबाय, खारैया मोजाङैनो नांबाय आरो बेयाव दै होनानै लानोसै। फानलु देनायावहाय जिराखौ एसे देफागोन, मानोब्ला जिराखौ एसे होनांगौ, उदैखौ थान्दा खालामो। दायो ओंख्रिया मोजां गरलब गरलब गरोदों। दायो फिथा गुन्दैखौहाय होनोसै। फिथा गुन्दै होखांनायनि उनाव मोजाङै दसे सम एरनानै होबाय थानांगौ बिब्दि, नङाब्ला बेयो लदा लदा खानो नागिरो। दायो संख्रि एसे होनोसै आरो नांगौ नांनायखौबो होनोसै। दायो आं एड खालामगोन फानलु देनायखौ। लोगो नोंथांमोन आंनि बासिकि बिबार गोखा ओंख्रिनि संनाय रेसिपिखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव। लाइक शेयार साबस्क्राइब खालामनायावथ' रावनिबो जेबो थाङा, नङा होनब्ला? अननानै दाबायनानै होदो। Friends, go and try out this recipe.